Hello friends, बरायबाय Bodo info official YouTube channel दा साखालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ दा BTC आव गोदान साख्रि बाव बेनजाबाय VcDC सेक्रेटारि नोंथांमोना सिगां official update मोनदोंमोन बेनजाबाय नोंथांमोननि गभर्नमेन्टनिफ्राय टुइट खालामनाय आरो लोगोसे गुबुन ससियेल मिडियायाव नोंथांमोना मोनदोंमोन जे VcDC सेक्रेटारि पोस्टआ फैगोन BTC आव होननानै सो बिनि official मोनसे नोटिस फैदों बेखौ जों नायगोन आरो सैलारि डिटेल्स आरो लोगोसे डिस्ट्रिक्ट वाइसआव बेसेबां पोस्टआ दंमारो बिनि सायाव डिटेल्सआ फैबाय सो बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायबानो जाबाय आरो जाय नोंथांमोना बड' info official YouTube चेनेलाव गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो लेटेस्ट गभर्नमेन्ट जबनि आरो लोगोसे सरकारि लन स्किमनि सायाव नोंथांमोना आपडेट मोननो हागोन दा गोबाव खालामा जों थांग्रोनो BTCनि पर्टेलाव मानोना बेयावनो नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौ मोननो हागोन सो बेखायनो जों फैखाबाय बेनो जाबाय नोंथांमोननि BTCनि पर्टेल खुलिबाय आरो बेयाव नोंथांमोना जायखिजाया पोस्ट नोंथांमोननि ग्रेड 3 देन बिनिफ्राय ग्रेड 4 बेयावनो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव सो बेखायनो चेक खालामनो दाबाव जेब्लायबो बेयावनो नोंथांमोना चेक खालामबाय था साख्रि ओंखारनाय लोगो लोगो बेयावनो नोंथांमोना BTC गभर्नमेन्टनि आन्डाराव एप्लाइ खालामनो हागोन जेरै रेजिस्टार दङ एप्लाइ दङ बेनिफ्राय आपल'ड खालामनाय पेमेन्ट दाननाय बेनिफ्राय नोंथांमोननि डाउनल'ड खालामनाय एप्लिकेशन सो बेनिफ्राय बैसो होनोबा मिनिमाम बैसोआ जोंनियाव हमना ला 18 इयार्सनिफ्राय 45 जोंनि एसटिआ एप्लाइ खालामनो हायो देन बे एग्जामाव एबा जायखिजाया BTC साख्रियाव पेमेन्टआ बेसेबां जामारगोन बेखौ मिन्थिथ'वा दायो नाथाय थांनाय बाराव नायोब्ला नोंथांमोना माखासे पेमेन्ट होनांदोंमोन नोंथांमोननि ग्रेड 3 लेभेलाव ग्रेड 4 आव देग्लाय बेसेबां जागोन बेखौ बुंनो हाथ'वा जेब्ला अफिसियेल नटिस फैगोन नोंथांमोना मोननो हागोन दा जोङो अफिसियेल नटिस मोनसे गोसारनाय भाइरेल जानाय नटिसखौ जों नायनोसै जे नोंथांमोना बे पोस्टआ जाबाय VcDC सेक्रेटारि आरो डिपार्टमेन्टआ जागोन बेनो जाबाय PNRD एबा पइन्ट एन्ड रुरेल डेभेलपमेन्ट एबा RD सेक्टराव नोंथांमोना खामानि मावनांगोन आरो नोंथांमोननिया पोस्टिं जागोन बेनो जाबाय VcDC लेभेलाव अके भिलेज काउन्सिल डेभेलपमेन्ट कमिटि नोंथांमोना बेयाव साख्रि मोननो हागोन एबा VcDC अफिसाव नोंथांमोना जिरायनांगोन स' बेनिनो नोंथांमोननि पोस्टआ दाखालिबाव खोनादोंमोन नोंथांमोना गोबांनो बेनो जाबाय 420 जोंनि BTC आव गासै टटेल 474 काउन्सिल लेभेलाव एबा 6 सिडुलाव स' बेखौ नायोबा डिस्ट्रिक्ट वाइज भेकेन्सिया दायो फैबाय जों बेखौ नायनोसै दानिया बेनो जाबाय क'क्राझाराव पोस्टआ दङ भेकेन्सिया 136 अके देन चिरां 61 दङ बाक्सायाव 114 दङ बेनिफ्राय उदालगुरियाव 109 दङ डिमाहासाव दङ 28 दङ कार्बि आंलं दङ 17 बेनिफ्राय वेस्ट कार्बि आंलं दङ 9 भेकेन्सि स' बेयाव नोंथांमोना मोननो हादों अके बेखौ नोंथांमोना नाम्बार अफ VcDC लेभेलाव माने बेबादि नोंथांमोना पोस्टिं जागोन आरो अके दा जायखिजाया VcDC लेभेलाव नोंथांमोना राननाय जागोन गासै 420 भेकेन्सि दङ BTC आव अब्ला क'क्राझाराव हमना ला 136 आव मोनसे बेबादि राननाय जायो आरो अके गासै 420 पोस्टआ दं नालाय BTC आव VcDC सेक्रेटारि पोस्टआ बेयाव ओंखारगोन स' बेखायनो बयबो नोंथांमोना साखाफारा जादो एग्जामा जाथारसिगोन बारा गोबाव गैला एप्लाइ जाथारसिगोन दा एप्लाइ जाथ'वाखै आरो जेब्ला जायो BTC गभर्नमेन्टनि आन्डाराव नोंथांमोना अफिसियेल नटिसखौ मोनगोन आरो लोगोसे चेनेलावबो नोंथांमोना मोनबाय थागोन स' बेखायनो जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो लेटेस्ट आपडेट नोंथांमोना मोननो हागोन देन बिनि स्केल फिया बेसेबां जामारगोन VcDC सेक्रेटारियाव अके स' बेखौ नायोबा नोंथांमोना स्टार्टिंखौ नायोबा 14,000 निफ्राय जागायनानै 60,500 प्लास आरो लोगोसे ग्रेड पे थायो 7,400 पर मान्थ नोंथांमोना मोननो हागोन स' बे जाबाय मोनसे मोजां सेलेरि नोंथांमोननि ग्रेड 3 लेभेलाव आरो बेयाव एप्लाइ खालामबा क्राइटेरिया जों हमनो हायो बेनो जाबाय डिग्री पास स' डिग्री पासआ नांथारगोन नाथाय नोंथांमोननि स्ट्रिमा आर्ट्स कमार्स बेबादि दा फैथ'वाखै जेब्ला फैयो नोंथांमोना मोनगोन नाथाय सिगांनिखौ नायोब्ला कमार्स फैदोंमोन बाट गेजेराव मोनसे रिभाइस नटिसबो मोनदोंमोन आं बेखौ सेभ खालामना दोननो रोङासै जे बे रिभाइस नटिसआव एनि डिग्री पासआनो खालामनो हायो होनना मोनसे मोननाय जादोंमोन स' बेखौहाय जेब्ला अफिसियेल डिटेल्सआ फैबावगोन नोंथांमोना मोनगोन बाट दायो सियर नङा कि माने नोंथांमोना कमार्स नांगोन ना आर्ट्स नांगोन जायखिजाया नाथाय डिग्री पासआ नांथारगोन बैसोआ मिनिमाम 18 इयार्स आप टु 45 इयार्स जोंनि एसटिआव जेनेरेला 40 इयार्ससिम बेयाव हागोन दा बेनोमोन माखासे अफिसियेल नटिसआ आपडेटआ आरो बे नटिसआ गभर्नरनिफ्राय हरनाय माखासे मेमरेन्डामबो दङमोन नोंथांमोना मोनखानाय सिगांनो आरो पोस्टआ डिक्लेयार जाखाबाय जे गासै नोंथांमोना बेखिनिखौ मोनदों दा आसा खालामो नोंथांमोना नेक्स्टआव भिडिअ नायगोन आरो जेब्ला अफिसियेल नटिस फैबावगोन क्राइटेरिया डिटेल्स फैगोन नोंथांमोना बड' info इउटुब चेनेलाव मोननो हागोन स' बेखायनो साबस्क्राइब खालामनानै नोंथांमोना लानो दाबाव